जायोलै माथो आगैया फैनो नेनो दाबो फैया आयै आयौ आगैखौ नायनो लुबैथारबाय नामा नोंलाय होआबा औ मालाय आंनि लोगोफोर नाम्बा बिगैजों गेलेयो बेखायनो आंबो फंबाय नांगौ दै आयै आबा फंबायना आगै रानि जागोन बेखौथ' आं मिथिला मानो आंनोथ' फंबायसो नांथारगौलै आयै जागोन दे आबा दैदेन जायखिया आगै फैब्ला गेलेबानो जाबाय आगै रानियानो जा आगै बाबुआनो जा औ आयै आगै नों थाब फै दै ओमफ्राय बे जों रायलायनायखौ खोनायो दाना आयै औ जों रायलायनायखौ मोनथिमोनजोबो बियो र' फैथारसिगोन दै आगैया जोंना औ आं नोंखौ नेनानै दङ जोंहा नों फैबा फुटबलबो गेलेगोन क्रिकेट गेलेगोन साइकेल सालायहैगोन ओमफ्राय बेरायहैगोन जोंहा सानैजों थिगसे गेलेगोन दै जागोन दे आबा जागोन खम आगै फैनायखौ नेनानै दंबाय थायो नङा होमबा नों औ आयै ओमफ्राय दाख्लैथ' आफाया नोंखौ बुरजा रायदों आबा दैदेन ओहो रायदों आरो एसे ओमफ्राय आं जाबायबा आयै थाइजौखौ आं गोथाव मोनथारदोंमोनथ' बेखायनो आं जादोंमोनलै आयै जेबो नङा दे नोंनि आफाया बिदिनोसै माने ज' जानोसो लाबोदोंमोन नालाय आबा माब्लाबा लाबोबावबा बेफोरबायदि दा खालामसैल' नोङो आफायाबो जानो लुगैयो नालाय लाबोनानै अके आयै ओमफ्राय नै आबा माथो नों दहाय ओंखामखौनो जाथाराखैनो मानो आं दिनै अमा बेदर अमा बिबु बिखा बिदिसो जानो लुगैदोंलै आयै बेखायनो आं गोथाव मोनाखै ओंखाम गोजा आबैया फान्थाव भाजि दालि पापरसो एवदों आं जानो बादों बेखौ नों एवनायखौसो जाबावगौमोन आं आयै बेदरखौ आयै दहाय हाथायाव थाङासैना आबा ओमफ्राय दिनै निरामिसखौनो जानो होनबायबा आबैजों आफाजों नों बेदर जाथारगौमोन ओंथ' ओंखामखौ उखैयासैबा आं बेदरसो जागोन आयै बेदरजोंबासो ओंखामा खहाबोबा नै नोङो आबौ दैदेन बेदरजोंल' खहाबग्रा ओरैनोबालाय ओंखाम गोजाया हाबा बेनाव गोथोनाव नों मिन्थियालै आबै आं जानो बादों नालाय निरामिसखौ आं ओरैनो बेदरसो जानो लुगैखादों नोंहानो जादो आरो नोमबैनालाय आलु बाथोनजोंबाबो जायो आरो जेबो बेदर सेदर नांलायाहाय आबौ ओंखाम गोजाबाबो जानो हायो आंहा नै आरोबा बांद्राय बेदर जानाया थिग नङाहाय आबौ मा होनोमोनलाय बेदर ना जाबाय थानाया मिथिदों आंनि आबौ एक्टर इस नोंहाबो आरो आयै हनै फिसौलाया बेदर जानो लुगैथारदोंमोननो बिनि लुगैनायालाय जोबनोनो थांखाया दानो बेखौ जानो लुगैदों दानो बेखौ जानो लुगैदों आरो मैयाथ' मा जाबाय थादों मिथिगौ गुसु गुसुनो गाइखेर दाखा जाबाय थानोमोननो एकदमबारे बिफानावबो बिहरबाय नै बिफाया लाबोसै आंखौ बानायनो थिनबाय आयौ गरमाव हायाहाय आङो आंनि आइयासो बानायोमोन ओमफ्राय दा आइयाबो बानायथ'वाबा जागोन दे आबा आं नोंनो बनायगोन दे र' दायोहायनो बनायगोन आङो नोंसिनि आफानाव गाइखेरखौ बिहरनानै नों सिन्था दाजा नों बनायमारगोन आयै औ बनायगोनथ' र' दे नोङो थां गेलेहैथ'लायदो अके आयै ये नुबायना आबै आंहा दायो गाइखेर दाखा मोनजामारसिगोन आइ बनायनायखौ हाय दे आबौ बिमा बानायनायालाय बबाव गोथाव जाया जानो अब्बा ओमफ्राय नों बनायखाय गावहाथ' रोंखाया बिबैयालाय हाबहाथो रोंनो आबौ आंहा दायो मोनजाखासिगोन होनबाबो आबै थ'आबो ना आबा दैदेना बिगैखौ नेबाय थाथारो बायना आयै एसे सिगाङाव गिबाय थानाया दा मालाय बिगैजों गेलेनो थाखायसो नेबाय दङ फंबाय मोनबा हामगौ होनगासिनो ओमफ्राय इसोराबा मालाय जे हरो फंबायबाबो बिनानावबाबो जायखिया जोंहा माबायाल' न'खरनि बे अनथावथाव सनियाल' फैथारथोंसै औ आयै आरोलाय हिन्जाव जाब्लाना आं बांसिन खुसि जाबावगोन मानो होनबा आंहाथ' दा आबा दैदेन दंखायो नालाय दा फिसा हिन्जाव फैबा साबसिन जागोन न' आयै जानायालाय मोजां फिसा हिन्जावबाबो फिसा हौवाबाबो ने आइ ओरैनोबा बे खुसिया नोंसिनि जिउआव दासो फैनो नागिरदों दे आरो इसोरा जि हरनाय इसोरनि हरनायखासो हा नोंल' मोजां मोजां हामथोंसै आइ र' फैथारसिगोन आंना फिसौबा फिसौजोआ औ आयै आइ थुन्दुलि माबा नोंनि गस्ला सुथेनांगौ होननाया लाबो सुथेखानोसै आङो बिजिखौल' मोजां सोना होदो माना मेगना दानो नुहांलाहाय बोरै जाबावनोसै दायो सुथेगोन आरो आंहा नोंहालाय मानो सुथेनांलायगौ हाबाब हामाथो जालायखो माथो रागा बुथब थब जालायखो मानसियालाय रागा जोंदों आं आयै रागा जोंदों आयौ हामाखौ रागा जोंखोसै माखासे न'निफोरखौनो रागा जोंदों आरोलै आङो आयौ हाबाब ओरैनोबाथ' बे दहाय आनैया फैदोंमोन मिथिबायना बा दासो नंखायखौनो खबर सोंफ्लादों आंनाव थि आयै खबर सोंनायालाय मा जालायखो फाग्लि गथ'लाय
न'नि मानसि नालाय सोंगोन आरो माब्लाबा बिदिनो बिसोर ओरैनो सोङोखाय गावसिनि फायदा माबा मोनसे गैयाबा नंखाय आयै बेफोरो मिथिगौना ओरैनोसो आरो हाजार गोबावानो जाथों खबर लानायावथ' गैखाया मानसिया माबा थैयो ना थांना दोङो ओरैनोबासो नंखायखौनो नांगौ जायोब्लाल' माब्लाबा समाव जि नागिरबायफ्लागोन खबर लाफ्लाबाय थि ओरैनो गावसोर नाङि समावबोथ' खबर लानो हायोना माब्लाबा सम फैसा थाखा नाङाथ' आयै खबर लानो थाखाय गोसो मोजाङै खबर लायोब्ला नङा होमबा न'नि नालाय न'निबाबो मोजाङै मोजां खबर लानांगौब्रा मा गावसोरनो नांगौबाल' एकदम नागिरथाब खबर लाफ्लानायसै लाजिनाय गैया नै नोंना खबर सोंनायानो दाय जाथारबाय बिमानिया औथ' आरोलै माब्लाबा जोंनो खनसेहाय नांगौ जानायाव जों गावसिनाव एसेसो माबाबाय फन हरदोंमोन माब्लाबा खबर एसे गावसिनाव लाहरबाय आयौ जों खबर लाबाय आयै मा सानो मिथिगौना नै फैसा बिसिगोनदां माबा जोंनिफ्राय मायबा बिसिगोनदां जोंनावसो फैसिगोनदां बेफोरबायदि नङोदांलै बिराद सालाक आयै मिथिगौना खायसे मानसिनि गोसोआ ओरैबायदि सैथान हाबनाय बायदि नाथाय नैबे आसोल थुनथुलियाबो बुजि गैलालै जों माबा लोमजाबा साजाबा खबर लाया फैसा थांजानो गियो गोनां जानो गियो बेफोरनोसै आरो नै आयै आखायाव फैसा गैयाबाबो फैसा होआबाबो ना गोसोजों जुदि खबर लाफैयोब्ला मोजां मोनो आरोलै जेबो फैसा थाखा नांलायाथ' ओरैनोबाथ' फैलाया रायलायलाया बोरैलाय बिदिलाय बोरै प्रब्लेमखौ बुजिलायनो मानो जाफ्लायो नैसो ओमफ्राय थांबाबा एकदम खाथिरखौनो खालामा बेखारलै बेफोरो ओंखायनो ना सिरि गावजों गाव थानायानो साबसिन नंगौना नङा आयै हो नंनायालाय नंगौ आरोहाय दानि जुगावलाय मा बुंनो हाबावनो आइ फिसा हिन्जाव सोरखौ सोर दे आरो मालायजों मालाय बायदि जानो हायाना जोंथ' आइ नंगौब्रा आयै नाथाय जों बेफोरबायदि नङालै ने जोंनाव जुदि फैयोना जों मोजां जाहोनो हायाबाबो मोजां जिरायहोनानै माने बुजायहरगोन आरोलै आलासिखौ नंगौना नङा दै गरदसेजोंबाबो गय खान्दिसेजोंबाबो ना आयै औहाय आइ जोङो बिसोरबायदि जाफाबालाय बिसिनाव आरो जोंनाव फारागालाय मा थागोन थेवबो जोङोलां बाराखौबाबो खायसेखौ नंखाय बाखाय माब्रै दङ मा खबर होनफ्लालायसै नामा आयै ने जेरा जेबो माबाया गोबाव बा माने खबर लानो सोलाबा टाइमानो गैस्राया ओरैनोबा बेसेबा गोबाव थाबाबो नंखायखौनो गोबावजोंसो मा खबर होनबा आङो खबर लानो नालाय ना सम बिदिनो खबर लाबाय थानांगौब्रा आयै जेन'बा गिनाङा माबा मोनसे बिसिगोन नामा माबा मोनसे जासिगोन नामा जाफैसिगोन नामा जोंहा बेफोरबायदि साननाङानो आयै हा माथो बुंबावनो गावबागाव बिदि गोसोनि साननाया मिलायलायाना बयनाबो आलादा लाबोथ' गस्लाया सुथेना होफानोसै आं बाबुनिखौबो सुथेनोसै गथ'आ आरो बबाव थांखो फोथारथिंसो ओंखारलांदोंमोन बिबो आयै ओमफ्राय आं नोंनो फन नांगौ होनबाय थानाया बिहरदो र' अर्डार हरदो आङो फैसिगौ बियो नोंनो दाख्लैनि फैसा एसे सेब दोननाया इजोंनो नोंनो बायबाय आङो नोंहाबो जरुरि जायोना आयौ बेफोरावलाय मानो मोनसै नाथाय फनाबो माब्लाबा नांगौ जायो आरोहाय नोंहा बहाबा थाङो बाबुआ बहाबा थाङो आंहा हरनो लुगैयो रायलायनो लुगैयो मोना बेखायनोथ' आयै दे मोजाङै थुनोबो माबाबा फोरोंबानो जाबाय ओमफ्राय आइ बियो एसे माबा बैयो नोंसोर नायबाय थाग्राया बेफोरबायदि नायग्राखौ नायजानायसो बिहरनांगौमोनहाय बाबा माने नोंबो आजिखालि फेसबुक नायगोनसो नामासि नोंनो स्क्रिन माबा मबाइलखौसो नांबावगौ आरोना स्क्रिन टाच मबाइलखौसो औथ' आरोहाय नोंसोरल' लानोसै होमबा जोंहाबोथ' एसे लानांगोन ना आइ आंहाबोथ' आरो सिरियाल नायबाय थायो फनावहा नोंसोर देखायबासो नोंसोरबो आरो खावब्लासो देखायो जागोनलै माबा मोनसे आयै र' फनालाय मा गोदोबो बायनो ओंखारदोंमोन ओमफ्राय जों माब्लाबा गैद्रायैयाव नांथारगौबो जायो आरोलै नोंनो दे माला सफैयो नायनोसैल' आइ होमबालाय औ दे आयै लोगोफोर नै थुनथिलिना मोजांबाबो गाज्रिबाबो दसे लाना फैलायबाय ओमफ्राय मानसियाबो बिराद दिगदारि जानानै दंलै आं लोगोफोर एकदमबारे ओरैबायदि आंना लोगोफोर गोदोनानि उनथिंजाय जोबोद साना दङ एकदमबारे ना गंनो हायो ना ओरै नायखोनो हायो ना ओरै खेंख्रा नायनो हायो ना ओरै नायनो हायो बेफोरबायदि जाना दं आरोना लोगोफोर खामानि दामानि मावनोबो हायि उथिनो हायि जोबोद जाना दं लोगोफोर मा बुंबावनो आरोना लोगोफोर माब्लादि मा जालाबायो आंबो मोनथि मोनला एकदम बहुत खस्थ' मोननानै दं आं थेवब्लाबो लोगोफोर जेखिनि हायो हानायखिनिखौ बनायबाय आरो आङो हरखाबैनो जाब्रबबाय दा सायावसो सादों आरोना सिङावबो नङा मा बुंबावनो आरो दे होमबाना लोगोफोर नायना जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामहरबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो हरबानो जाबाय दे
संग्राया मोजांथारहाय नोंसिनाबो नंगौना आयं ओमफ्राय खबर गैया मा गैया फैथारबाय बाजैखौबो दा साहाथियाव थिनहरबाय आङो दे जेबो नङा आं खबर होस्लाबखायाखै ओरैनो गोसो जाना फैथारखादों आङो नागिर फैबाय आं सोङै सोङैनो नोंसानि न'खौ ओमफ्राय लक्ष्मणजों फैबानो जायोमोन ना आयं बेखौनो दोनबोहोमोन ओमफ्राय मानोथो फैयाखै बेलाय गैया बेनो खोन्थाखायाखै आङो नोंबो खोन्थाहरथ'नाङा आं ओरैनोसो हारसिंनो गोसो जाना फैखादों सासे लोगोखौ लाबोफाबाय आरो दे मोजाङानो जाबाय जियानो जा आयं नों फैबायथ'ना जोंहानाव आलासि जाफैनो मोजांखौनो मोनबाय आङो जिरायथ' आयं आं साहा फुदुंहरनि दे होमबालाय